हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरबाय दिनैनि भिडिअ जाहैबाय आङो थांनायनि ब्लगखौ लायासै आरोना जेनेबा सिक्किमाव थांनायनि ब्लगखौ लायासै आङो मा होनोमोनलाय जोबोद खस्थ' आरोना 12थायावसो सहैदों आरो दा जोङो सहैबाय आरो बेनो जों थागोन आरो हटेला बेनो आरोना ओमफ्राय जाया मानि जोङो 12थायावसो सहैखाबाय बेखायनो भिडिअखौ लामा लालाङाखै आङो ओमफ्राय जोबोद खस्थ' आरोना लामायाव बेखायनो आं भिडिअखौ लानो हायासै आरोना जेनेबा ट्रेनफोरावहाय बांद्राय मबाइल माबा जायाना सिख'लाबाय जायो बायजानो गिनांगौहाय मानि स्टेसनफोरावबो बारा देखायजाया नालाय मबाइलखौ ओंखायनो गिनांगौ स्कर जालाबायनो बेखायनो सारमोनहा मबाइलखौ बारा दिहुननानै दाला होननानै बुंनायखाय भिडिअखौ लानो मोनाखै आरोना ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौहाय मोजां मोनोब्ला ओंखारबाय जोंहा नै बेरायहैनो अबेजों थांगोन माबायदि गानदों नै जि गुसुखाना बेखायनो ओमफ्राय दायो नै नेक्स्ट मर्निंआवहाय जोङो देलायखांनानै नाथुला थांगोन आरो दिनैहाय ओमफ्रायसो नोंथांमोना नायदो आरो नाथुला थांनायखौहाय जोबोद गोजान जाखायो आरो नाथुलाया जोंनि थानायनिफ्राय आरो बेनिखायनो जों दा नाथुला थांगासिनो आरो नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौहाय दा बावबा जि गोजौ गाहायजोबलै लामाफोरालाय बिल्डिंफ्रानो जि गोजौ गोजौ ना गोजौआवसो लुखोनाय नै हाजो गोजौआवसो जों थाग्रा हटेलाव थाबोबाय नैबे हाजोनि गोजौआवसो नै न'आनो जों दा नाथुलायाव थांसिगोन आरो ओइ माथो सारा नाथुलायावसो थाङा होनदोंमोनलै ना ओमफ्राय सार होमबालाय दखान दं नै बेवहाय आयौ बार जानो नागिरदों आयौ गोजौसो थांनांगौनो बै नुहुरनाय बिल्डिंआव थाव जाला नालाय होदों औ बारस'दों आरोखि ना लामाया बेजों मानसिफोरा एसे प्रब्लेम जायो नालाय साइडजों खालामनो होखादों भिडिअ देखायदो बेजों मानसि थाबायजाया ओंखायनो बेजों मानसि थाबायजायाना ओंखायनो बेजों थाबायनो होदों ओरै थांसिगोन आरो बै लामाजों औ आयौ मेंजोब्बाय बेबो हटेल ना रेस्टुरेन्ट बाव जानो मोनो खोमा ना माम्मि मार जायगा थाब फैनानै जोंहा जेबो देलायनो मोनासै माखासेफ्रा जि देलायबाय जोंहा मेंख्ल' आंहा आर'नाइ लालायलायथारदों दा बयबो नायगोमोजोबसिगोन आरो बर' सानगासिनो जोंखौ थादोंलै एसे बर'फोरखौबो माबा होनांगौ ना बैसिना पुलिस पइन्ट थाग्रा खोमा बेना नै जा साइसखा पुलिस पइन्टआ टेक्सि रायलायसिगोन जोंना नै बेजों मेन हाइवे आरो जा हनै साबसिनबावसो गाखोबाय नै टेक्सि अ माय गड गैलालै लावसिगोन दिनै मास्क संफिननांगौ बेनोहाय ना मास्कआ कम्पालसारि एसे फुलगाड़ी ज्यादा चलता है ना इधर बस यहाँ ब्रो जा हाखु देलायनो मोनासै जायगाफोरा औ जेबो नुखाया माबा जोबफुवाजोब जाखुजोबनाय आयौ डेन्जार सालायखायो गारिखौ अखा फ्रि हागासिनो एसे
₹400 गरेर दिनु र एक्स्ट्रा तपाईँले बिछाउनु भाउ हुन्छ ज्यादा भए ड्राइभरसँग त ड्राइभरसँग के कुरा मान्ने त्यसको मालिक छ पार्मिट अर्कोले बनाउँछ त्यसले ड्राइभर ₹500 गरेर माग्छ त्यही बेला ठिक छ हर्काएन जेबो नुवा नै नाथुलियाव थांसिगोन ना जोङो त्यो 50-100 को फाइदा के छैन म तपाईमा यो भिडियो गाय गोजौ जोबखासिनो जेबो नुवा अखा फ्रि फ्रि हादों जों साथाखौनो लानो रोङासै ओमफ्राय दा राइड जासिगोन सारजों ओमफ्राय बिहा बोरै जिरायखोथाय ओरै लाबाय थाहरनांसिगोन जायगाया बरियाखा जेनेबा जेबो गार्डेनाव थाङाबाबो ओरैनोबाबो मोजां ना बेरायनो ओरैबायदि मोजां आरोना सोरबा फैनो गोसोबा फैदो होननायसो जाबाय ओरैबायदि मोजां आदा नाथुलियाव सहैबाथ' चाइनानि बायदि बरिया जाखागोन ना फेमिलिजों फैयोबा 1 लाखखौनो लाखाना रुपियाया जेनेबा जों बाहाय बांद्राय खरसा खालामैखायसो ना एसे खम थांबाय आरो ओमफ्राय फेमिलिजों फैयोबा 1 लाखखौनो लाखानांगोन थाव सोनाय मानाय ना बे गाव फेमिलिनि गारिजों गावबा गावनि गारिजों फैबा लामायाव हयले मोजां नङा खिन्थु जायगाया मोजां wow này dám mana kan itu buat building dong ada na ayo nih Jessica kalam ya yang này oke Hindi, alas tadi apa Hindi? Sedikit betul dong nih. Dari mana gitu? Dari mana tadi? Oh ya. Jangan waktu aja. Mandi biar nodong juga fry. Zeng ayo zeng Nathula soalnya 50 kilometer nanggu zaid. Zeng tanah ini fair na. Really? Oh ya, ada. Jeban mana? Fun takkannya. Biar nodong sebut kahayau. Kahay na sila sangon. Jeban numera. Really? Dam nih nuwahai. Jeban wale. Kibala sih besara ya nana. Sama Lora. Oh. Gozo dong sebenarnya. Da bapak ada. Gozo zubai nua oमफ्राय बायबासो सेस गारोना. गाहायाव जि मोजां नुहुरखायो गाहायनिखौहाय. जोंना गारिया जि खर सालायनायालाय जेबो नुवा. गाहायनिखौ. खुवा खुजोबनाय जेबो नुवा. गाहायावहाय दङ न'आ.
बरिया खानवा चाइनाफोरनि बायदि जोंखा ओरैजायसो हाजोसो जोंनियानो फुनायखायनो जोबोद खानवा Turni sa karena sa tasay. Wala ba kung saan ako? Bukan karena maka video kelana siang lama lama nongaba दै स्राय स्रायखौ नायनो ओरैबायदि मोजां आरोना जायगायाहाय दै स्राय स्रायखौ नायनो आरोखि nanti sekarang menjangan sudah nak buat ada final breakfast besar atau itu China style ada na जायगायाहाय नेटवर्क नांबावासै जोङो नै जोबोद नुवा खुवा दासिमबो अखा हादों फ्रि फ्रि रेस्ट लाबाय दसे जानाय नङालै नै दैया जि मोजां जानला मोनला फैजानाय नंला सेप्तेम्बरानो नै सेप्तेम्बराव माबायदि गोजांदों नै बिबाराबो गोमो गोमो जि मोजांखाना गोरलै गोरलैहाय खानोसो लुगैलायबाय ओरैजाय नै दैया जि मोजां स्राय स्राय गोदों नै माने मोनसेबो गारजाथावानो गैया आरोना बिबारफोरा बे फ्लावारा सानफ्लावार फिसा फिसा बायदि ना Dandelion होनो नैबेबो जोंनि ओरैजायनि माबा बायदि ना बिसंगलि बायदि ओमफ्राय बेना बिबारानो जा स्टाइल आरोखि ना साइसथार pink आरो white आयौ बिराद गुफुर जानला मोनला फैनाय नङा सेप्तेम्बर होननानै गस्लाफोरखौ माबा गानबा आयै बै पार्पल कालारा जा मोजां रब्बोनि बिबारा जि मोजांनि पार्पल कालार गोजांनानै जेबो जाला रायलायनायानो जि गोजांदों दैनि प्रब्लेम जाहैदोंना माने एसे एसेल' फैयो खोमा ना सुनाय मानायफोरा जा बरिया बरिया साजायगासिनो मन्दिराव लांदों आरोना याखौहाय ओरैबायदि मोजां आरोना फुजा दङ खोमा गावसिनि नेपालिफोर बांसिन दं आरोना बावहाय ओरैबायदि मोजांखा जायगाया माने पार्कफोराव थांनांगौ आरोना ओरैबायदि मोजां जोंना नै गारिया स्टार्ट खालामफिनबाय आरो एसे मेगि सुप माबानि मेगि सुप माबा या गाने या Natulaya जाहैबाय बर्डार आरोना लास्ट बर्डारनो
बेयाव थांसिगोन आरो जोङो नाथुरायाव जों थानायनिफ्राय 50 किल'मिटार आरोखि ना बिराद गोजान आरो बेखायनो लामायाव भिडिअफोरखौ बारा लानो हायासै आरो ओरैबायदि बोरैबा मोनजोबदों आरो आङो गोबानो ओंखारजोबदों नुखाया खुवाजों डिसेम्बरावसो फैजानाय नङा डिसेम्बराव ओरैबायदि गुसु जाखागोन दानो ओरैबायदि गुसु जाबायना नङा मागोन माने अखायानो फ्रि फ्रि हाबाय थायो आरोना माने बरफ थान्दानि थाखायनो फ्रि फ्रि अखा बायदि हायो आरोना ओंखायनो ओमफ्राय जों साथाखौनो लाबोआसै दंखायोमोन लाबोनो रोङासै फ्रि फ्रि हायो आरोना जा नुवाखै सुइटि जेबो नुवा हेलो भने छ तर और कोई किलोमीटर है 4 अभी पहुंचने वाला है ज़्यादा टाइम नहीं लगेगा ओके 4 किलोमीटर दंबावो दसे उन्दुबोबाय जों ओमफ्राय सिङावहाय भिडिअ फट' लानोनो मोनानो गोजौआवहाय जारला जासिगोन ना दाना देखायनांगौआ बेयावहायनो लानांसिगोन नोंसोरो ज' थांनांगोन बिसोर फट' लानो नागिरदोंना नै नाथुर लालायनाय दं बेहाय जेबो नुवा खुवाजोंनो आरो जेबो नुवा खुवाजोंनो बिसोरखौ होनदां खान्दुं गाननाया ओमफ्राय दाबो फैयाखै ना मायाखै दे जि गुफुखायो बेबायदि जोमनानै फैनांगौ दासिम ड्रेस गानबाबो आरो गुफुरबावसो बिरादनो माबानि आरो थें मा होनो थें ना बे औ माबा गावग्राना गोजौआव लाहैनो मोना जाहैदों भिडिअखौनो ओमफ्राय दा बोरै लाबोनांगौ दे भिडिअखौ फट'बो लानो मोना जाहैदों फट' भिडिअ जेबो लानो मोना दे बिबारानो गोजौहाय एलाउड गैया फट' भिडिअबो एलाउड गैया नैबे ससेनिफ्रायल' जों थांफिनसै आरो जि गुसुखायो थैसिगोन बै गोजौआव थांबाबो फट' लानो मोना भिडिअ लानो मोना जेबो नुवा खुवा खुनायजोब बैयावल' फट' लानो मोनो खालामखानाय नङा excited सेप्टेम्बराव फैबाबो जोंना हनै सासे बोरैबा जाजोब्बाय माने बे नाथुरले हाङा एसे प्रब्लेम जायो आरोना मेपजोंहाय अन्थाइ गोजा जायो आरोना जेबो नुवा आरो खुवाजोंनो
ओरैजाय जा माबा आरोना जा खुवा आरोना आखाइया सुहाबजोबो ओरैबायदि हात मुजा गाननानै फैनांगौ आरोना बिबारफोरखौ नायनो बानायनाय बिबार आहाव ओंखारफिनबाय नै थांनो जि थान्दा आरोना ओरैबायदि थान्दा आयौ जेकेट गिदिर गिदिर गानबाबो जेबो जाया आरोखि ना दाबो ओरैबायदि खुवा भिडिअफोरखौबो होनो मोनानो ना बे नाथुलानिखौहाय गोजौआवहाय खेबनो मोनाना बेखायनो थाङासै जोङो गोजौथारावहाय माने अक्सिजेन खमा थांनो हाया आरोना बेखायनो थांनो हाया गोजौआव जों दायो ओंखारफिनबाय लामाखौ ससे खिन्थालांनोसै आङो नोंथांमोनहा बेखौनो नायनानै एन्जय खालामबानो जाबाय